दावहारुआव एखेबारे BPF नि जरदार बुंथिगिरि खाम्फा बरगिरि बोख्लाब बोख्लिब अननाय खाननाय गैयै हायेनाफोरबायदि बिसिनानै जानायफोरबायदि UPPL खौ बिसिनानै पापरफोर स्रेम स्रेम जानाय बायदि खाम्फाया UPPL खौ सोलास्लिबजोबोमोन माबा मोनसे चान्स मोनबा दिनै बेबायदि व्यक्तियाबो UPPL आव हाबबाय कংগ্रेसनि सासे BTR आव नायलजाला सासेल' गोख्रों दैदेनगिरि होनब्लाबो गोरोन्थि जाद्रायनाय नङा दा बे हिसाबै BTR बिसायख'थियाव माबे राजखान्थिनिफ्राय जोंनि बर' हारिया सांग्रांथि जानाया मोजां होननानै नोंथाङा रायजो राजाफोरनो मेसेज होनो थाङो BTR नि रायजो राजाफोरनिसिम मोनसे खावलायनाया बेनो प्लिज स्टे सेफ फ्रम BJP BTR आव बेबायदिनो जागोन नामा जे BJP सरकार हारसिं जुदि दायोब्ला धोरोमनि सायाव बेफोरबायदि माबा मोनसे बेले बेजे फैनायनि सन्देह दं नामा होननानै सानो BJP नि राजखान्थि सालायनायनि मेन आदबानो जाहैबाय डिवाइड टू रुल पलिसि बे जाहैबाय बामोन केटागरिनि पुरहित मावनानै जाग्रा क्लासनि ब्रेन सालायनानै जाग्रा क्लासनि ना बिसोर खदाल जावनानै जानो रोंगौ ना बिसोरो हालौनानै जानो रोंगौ ना मोसौ बोरमा फिसियो बिसोर जाहैबाय खायदा बुद्धिजों जाग्रा कमिउनिटिनि सासे हिमन्त बिश्व शर्मासो नोंथाङा नंगुबै सोंलुखौनो सोंदों जे गर्जना जेन्नाय दलाव थानो मोजां मोनो नोरजिया दलजों थाफानो मोजां मोनो जे हाग्रामा नोंथां दिनै एसामिस इन्टेलेक्सुवेल्सफोरनि देरसिन सुथुरा नोंखौ बोरै बोख्लायनो हागोन बिथांमोना बेखौसो नाजानानै दंबाय थायो बेखायनो नोंथाङा साबधान जानांगौ आं एखमबा UPPL बो जागोन आं एखमबा BPF बो जागोन आं एखमबा BJP बो जागोन दाखायनो दहाय नोंथाङा जे जाय बाथ्राखौ बुंदों जे BJPया दानो बुंखाबाय जों मोनफ्रोमबो समस्थियाव गाव हारसिङै होगोन आरो गाव हारसिं गभर्नमेन्ट दानायखौ नाजागोन बे सम्भब खारन जेराव फैसा बाहायनो जोंनि मानसिफ्रा ज' थाङो हारिया मा जागोन मा जाया बेजों जेबो फात्तायानो गैया दा बिराद डेन्जार बिराद खैफोद गोनां थारैनो बे समाव आरो माखासे राजखान्थि दैदेनगिरिफोरनि गेजेराव मोनसे गिनाय दङ बायदि मोनदों बेनो जाहैबाय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा BTR नि चिफ जानायनि सिमां दं बेफोरबायदि गोबां माने सावरायजानाय नोंथांमोनाबो नुदों जानो हागौ नोंथाङाबो दा बिनि सायाव नोंथांनि बानबुंथाया मा जागोन बिश्वजित दैमारि बिथाङा BTR नि चिफ जानायाव आंहा गाज्रि मोननांगौ जेबो खारन थाया माय बेस्ट उइसेस अलवेज गोस फर दैट डिजायार बाट BJP आव थानानै नोङो चिफ जानानै हारिखौ दैदेननो नागिरनायासो ए राइट पार्सन इन द रं प्लेस